बे समाव ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिहरबाय। दिनै जों बे समाव ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम मोनसे गोदान आयदा लानानै नैबे भिडिअखौ खालामनाय जादों। बे समाव ब्रह्म गियाननि नैबे सावरायनाय आयदायाव जोङो सासे आलासि मोननो हादों। बिथाङानो जाबाय उदालगुरि दख'रा ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि सासे फोसावगिरि आफा खनजुलाल ब्रह्म। गिबियावनो जोंनि बे ब्रह्म गियानाव खनजुलाल आफाखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। दा जोङो बे समाव दिनैनि बे आयदायाव जोङो सावरायगोन लोखि फुजानि सोमोन्दै। जिहेतु आबादाव सोनारनानै रायजो जाबोनाय बर'फोरा माइखौनो बा माइरंखौनो लोखि होननानै फोथायो आरो बे लोखिनि मोनसे महर हिसाबै बिमा लोखिनि मोनसे सावगारिखौ गोबाङानो नंगुबै सासे लोखि बिमा दंमारो आरो बे लोखि बिमानि दारैनो जोङो माइ माइरं बा थांनानै थानायाव आदार बा थाखा फैसानि आंखाल जाया बेबायदि होननानै फोथायो। ओंखायनो दा जोङो ब्रह्म तत्त्वआ मा बुंदों, थारैनो लोखि बिमाया सोरमार, दा बेखौ बे आफानिफ्राय जोङो मिथिनो नाजागोन। गिबियावनो बे आफानिफ्राय मिथिनो नाजागोन थारैनो जोंनि ब्रह्म तत्त्वनि मथेब्ला लोखिया माखौ बुङो? बयनिसिमबो खुलुमबाय आरो आफानिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय थाबाय। दिनैनि बे लोखिनि सोमोन्दै जिहेतु नों आफानि इउटुब चेनेलनि गेजेरजों आं दिनैनि सानाव नैबे लोखिनि सोमोन्दै बुंनो मोननायनि थाखाय नों आफानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। दा जोङो लोखि होनोब्ला ओरैबायदि आरो आफा, जों ओरैनोथ' जोंनि बर' समाजाव लोखि होननानै बुङोब्ला जोंनि बर'फ्रा मा होनो, अखल जोंनि बर'ल' नङा आरो साफ्रोमबो जों मानसि माहारियानो अखल जोङो माइ माइरं थाखा फैसाखौसो जोङो लोखि होननानै सानो। नाथाय बे नङा आरो जों ओरैनोथ' लोखि होनोबा गासैबो इसोरजों सोरजिजानाय मुवा बेसादफ्रा गासैबो लोखि। ल' माने अन्न माने जाग्रा आदार, जितु जाग्रा आदार। अखि माने बिगुमा। मोननै सोदोबजों दाजादों ल' आरो अखि। ल' माने आदार, अखि माने बिगोमा। जाग्रा आदारनि बिगोमाखौनो लोखि होनो। आच्छा, जिहेतु इसोरजों सोरजिजानाय मुवा बेसाद गासैबो लोखि। बेयो जेब्लाबो इसोरनि सोरजिनाय मुवाया जामनो रोङा, जिनो रोङा, जोबनो रोङा, बेखौनो लोखि। दा शास्त्रआव दङ आसारे लोखि बिसारे पण्डित, नङा होमबा? दा आसारे लोखि माने नोंनि आखल आखु बेबहार पाति मोजां जानांगोन। नोंनि रायज्लायनाय, नोंनि बुंनाय, आखल आखु सभाब चरित्र, मावनाय दांनाय गासैबो मोजां जानांगोन, नङा होमबा? दा बेवहाय जोंनि बाहायनाय आखल आखुफोरा मोजां जानांगोन। मोनसे मुवानि सायाव गोबाव सम बाहायजानाय, नङा होमबा? गोबाव सम बाहायजानाय जायाब्ला बे मा होनदों? लोखि नङा। जि बुस्थुखौ जोङो बाहायजायै, गोबाव सम बाहायजायो, दान्दिसेनि आरो, नङा होमबा? खनटेखिया बुस्थु।
बे माने लक्षि नङा आरो अ जि बुस्थुआ नोङो गोबाव सम बाहायजायो औ जिहेतु जामनो रोङा जिनो रोङा नालाय इसोरनि सोरजिनाय मुवाया नैबेफोर बुस्थुखौसो जोङो लक्षि होननानै बुंगोन आरो नङा होमबा बे बेनिफ्राय मा होनगोन बेखौनो जोङो मा होनगोन लक्षि होननानै बुंगोन आरो नोंनि आखल आखु बेबहारफ्रा मोजांब्लानो नोंखौ लक्षि होनना बुंगोन माबोरै होनना बुङोबा आलासि दुमसि जे नों आइ आफानि जुदि सोरबा बेबहारनि बेलायाव औ बेबहारनि बेलायाव आदसा जेनेबा सोरबा खुरमा जाथि बंस आलासि साननाय सिबिनाय आलासि फैयोब्ला बै न'खरनि जिहेतु माइनाव जिहेतु आइमोनहा बै आलासि फैयोब्ला जोङो माबायदि बेबहार खालामनांगौ जोंनि बेबहारफ्रा बा आइमोननि बेबहार पातिफ्रा आखल आखुफ्रा मोजां जानांगोन फैनाय लोगो लोगो जोङो बे आलासिनो खामफ्लाय दख्ला सियार होनानै बेरेंसि होनानै जिरायनो होनांगोन मोजां रावै मिहि रावै रायलायनांगोन बुंनांगोन मान होनांगोन खुलुमनांगोन होनब्लासो नोंखौ लक्षि होनगोन दालाय बे नङा होमबा आखलानो लक्षि लक्षि दा बुंगोन आरो आलासि फैनानै सोरबा न'खराव जुदि फैयोब्ला हाब माथो उमुक गामियाव ओरैबायदि उमुखा आफानाव थांदोंमोन आं उमुखि आइनाव थांदोंमोन आं बिहामजोआनो जा बा फिसाजोआनो जा न'नि माइनावआ ओरैबायदि मोजांलै बेबहार पाति ओरैबायदि मोजां जों थांनाय लोगो लोगो जोंनो खामफ्लाय दख्ला सियार होदों दै होदों मोजां रायलायदों बेबहार पातिफ्रा ओरैबायदि मोजां गथ'आ मोजां बिराद लक्षि होना होमबा नैबेफोरबायदि आरो आसारि लक्षि दा बेफोरखौसो लक्षि आरो बेनि गेजेराव जुदि नों जुदि मानसि थांब्लाबो जोङो मानसिजों रायदावनो रोङा बा मानसिखौ बेबहार पातिफ्रा जुदि मोजां बाहायनो रोङाब्ला थांनाय लोगो लोगो बेनो जिरायनो जेबो होआ थं गसंनानै बहानि मानि ओरैनो सोंलाबायनानै जुदि मोजां बेबहार खोन्थायाबाथ' बेखौ मा होनगोन लोक्षि सारालै बियो लोक्षि सारा मानसि मोजां नङालै होनलाया होमबा बिदि आरो नैबेखौ मा होनगोन लोक्षिनि नङा बा लोक्षि नङा आरो लोक्षि सारा होनसिगोन आरो लोक्षि गैयै नङा होमबा बेनिफ्राय मा होनबावदों जुदि नोंनि आखल आखुआ मोजां नङाब्ला अब्ला नोंखौ लोक्षि सारा होनगोन आरो फारसेथिं बिसारि पण्डित दाना फैदो बिसारि पण्डित बिसारि पण्डित माने जायनिखि गियाननि बिगुमा जायहा गियान दं जाय मानसिया गियानि बेखौनो होनो जोङो बिसारि पण्डित थारमाने गियानि आरो बे गियाननि बिगुमा जायहा बिसार खालामनो गोरों बेखौसो जों बुंगोन बिसारि पण्डित नैबेफोरबायदि बेखौनो पण्डित होनना बुङो जेरै लक्षि होनना बुङोब्ला ल माने अन्न नङा होमबा ल माने अन्न जाग्रा आदार मुवा गासैबो मुवायानो लक्षि जाग्रा आदारखौनो ल होननानै बुङो आरो जिहेतु माने ल माने जाग्रा आदार जिहेतु गासैबो मुवा बेसादखौनो जोङो ल होननानै जायजों जानानै जों थांनानै थायो थांनानै थायो जेरै बुङा होमबा मोसौआ गांसो जानानै थायो मोसौनि थाखायबो गांसोआ लक्षि नङा होमबा जिउ जिबिया आदार जानानै थांनानै थायो बेबो जिउ जिबिनि थाखाय लक्षि नङा होमबा बाबा दा जाय बुस्थुखौ जाय मुवाखौ जोङो जानानै थांनानै थानो हायो जिउ खांनो हायो बेनो गासैबो लक्षि आखल आखु लक्षि मावनाय दांनाय लक्षि जेखि हाबा मावा गासैबो लक्षि आरो बे आदारखौ नल होननानै बुङो अखि माने जाग्रा आदारनि बिगोमा अन्ननि बिगोमा आरो बिगुमाया सोर होननानै बुङोब्ला जेनेबा आदारनि बिगुमाया सोर होननानै जों किसुमाना साननो हागौ आरो
होमब्ला जोङो बुंनो नांगोन बै सानसोरजिगिरि सानसोरजिगिरि जोंमा बेनो गासैबो जोंनि माबा मानसियानो जा आदारानो जा ब्रै आथोन जिउ जिउखौ बे जोंमा गुरुआनो सृष्टि खालामदों नालाय जों बिनिनो गासैबो फिसा नैबेखौ बे इसोरानो बै इसोरानो बेनो लोक्षि ओंखायनो होनदों इसोरानो लोक्षि मानो होनबा इसोरा सोरजिदों मानसि ब्रै आथोन जिउ जिउखौ इसोरानो सोरजिजोबदों बेनि दारैनो जोङो थांनानै थादों मानसिखौ सोरजिनायजों लोगोसे आदार बेसाद गासैबो मुवाफोरखौनो सोरजिदों जायनि फलाव जोङो बैफोर इसोर सोरजिनाय मुवाखौनो जानानै थांनानै थागासिनो दं जिउ खांगासिनो दं ओंखायनो जोङो इसोरखौनो लोक्षि होनांगोन दा इसोरनि मुवा सोरजिनाय बेफोर जामनो रोङा जिनो रोङा खहा गैया जामाबो जियाबो जोबनो रोङा आरो जेसेबांखि मावै दाङै जा एखेबारे सानफ्रामबो जाबाय था जोबनो रोङा आरो फैबाय थागोन फैबाय थागोन फैबाय थागोन नाथाय जों मानसिफ्रा खालि माइ माइरंखौल' लोक्षि होननानै सानो आरो दालाय जों बुङा होमबा सिदायैनो जोंनि बिमा लोक्षिया बे माइ माइरं थाखा फैसासो नङा होमबा आफा इसोरा लोक्षिया जोंना बेसो होननानै सानो आरो नाथाय बे नङा गासैबो मुवायानो लोक्षि होननानै गासैबो मुवायानो लोक्षि जेरै गय फाथै दंफां दंला गासैबो लोक्षि जोङो मोनसे बिदिन्थि जों बुंनो हागोन किसुमान आइ आफामोना साननो हागौ गयालाय बोरै लोक्षि जानो हागौ दंफां दंलायालाय बोरै लोक्षि जानो हागौ आबादफ्रालाय बोरै लोक्षि जानो हागौ साननानै ला जोङो गय फांसे गायबाय नङा होमबा आफा जोङो बिगासे बिगानै गय गायबाय सोरबा गय गायदों सोरबा फाथै गायदों सोरबा आनारस गायदों सोरबा खमला गायदों अनेक नाना रोखोम जायहा जेरैखि गाया मानो दा बेफोरखौ जोङो जोथोन लानायनि गेजेरजों जों गायनानै देरनानै सम जानाय लोगो लोगो बे फिथाइ थायनो हमसै नङा होमबा बे फिथाइखौनो फाननानै जों मा खालामसै रां रुफा आरजिनो हासिगोन आरो बे लोक्षि नङा होमबा आफा बेनिफ्रायनोथ' जोङो रां रुफा आरजिनानै जों न'खर फोथांनो हाबाय थाखा फैसा रांखावरि खामायनानै गथ' गथाय खांनो हाबाय फोरोंनो हाबाय फोलावनो हाबाय नङा होमबा ओंखायनो बे गासिबो लोक्षि आरो गासिबो लोक्षि इसोरनि सोरजिनाय गासिबो लोक्षि गासैबो मुवायानो लोक्षि आरो जग्यनिफ्राय जग्यखौ आं दानिया बुंसैलाय आफा जेरै जोङो जग्य होयो जग्यआव जोङो मुलुग गोजोनजों लोगोसे गासैबो मुलुगाबो गोजोन जाबाय न'खराबो गोजोन जाबाय गासैबो सुबुं जिउ जिबि आथुमब्रै जिउ जिबियाबो गोजोन जाबाय जेरै जोङो जग्य अराव गोदै गोथाव मोदोमनाय मिलौनाय गासैबो अराव जग्य आहुति होबाय बेनो खामनानै मा जाबाय उखुन्दै महरै गोजौआव बारमण्डलजों गोरोबफाहैबाय बिनिफ्राय जोमै जाबाय जोमैनिफ्राय बरफ जाबाय बरफनिफ्राय अखा महरै बे बुहुमाव गोग्लैफैबाय गोग्लैफैनाय लोगो लोगो बिफां लाइफां गासैबो थाजिम जानानै दंफाङाबो थाजिम जाबाय आबादफ्राबो मोजां जाबाय नङा होमबा आफा आबादफ्रा मोजां जानानै जों आबाद फसलफोरखौ मोजाङै मोननो हाबाय दंफां लाइफां जों जि मावो बेफोरबो मोजां जाबाय बिबार बारबाय बिबारनिफ्राय फिथाइ थायबाय फिथाइनिफ्राय जोङो बै फिथाइखौनो जानानै जोंनि देहा दोगोन जाबाय बे थांनानै थानांगोन थाजिम जाबाय जेसेबांनाखि इसोरजों सोरजिजानाय जिउ जिबि गैया मानो गासैबो आदार मोनजाजोब्बाय दा जग्यआबो लोक्षि नङा होमबा जग्यनिफ्रायनो उत्पादन जाजोब्बाय जग्यनिफ्रायनो गासैबो बै जोंनि जिहेथु आदार बेफोर सोमजिजोब्बाय जेरै मोसौआबो गांसो मोनजाबाय दंफां लाइफांआबो मोजां जाबाय दंफां लाइफाङाबो बेबायदिनो देरनानै मोजां जानानै बिबार लाबाय बिबारनिफ्राय फिथाइ थायबाय फिथाइनिफ्राय बै फिथाइखौनो जानानै मा जाहैबाय जों गासैबो बे मुलुगमायाव इसोरजों सोरजिनाय दंमानि गासैबो जोङो देहाखौ जोङो खांलांनो हाबाय गथ' गथाय खांनो हाबाय बै फिथाइफोर बे जग्यनिफ्राय जिहेतु आदार सोमजिनाय बेफोर मुवाखौ जों जायोबा मा जागोन
बिमा माहारिफ्राबो नांगौ बायदि समाव जोङो गथ' गथाय खांनो हाबाय नङा होमबा नै बेफोरबायदि आरो दा ओंखायनो मा होनदों इसोरजों सोरजिनाय गासैबो जेसेबांखि गैया मानो गासैबो लक्षी बे आबाद फिथाइखौ अरन बरन गजन ब्रह्मन सारिमुति जिबिया मोनजाजोबो नङा होमबा इसोरजों सोरजिजानाय 4 आथोन जिउ जिबि सारिमुति जिबि गासैबो मोनजाजोब्बाय आरो जिबिया जानानै आलो गोजोन जिउ खांसिगोन बेनिखायनो बे जग'आ लक्षी सान सोरजिगिरि जों मा लक्षी बिदि होननानै जोंनि आदाराबो लक्षी जोंनि खामानि मावनायाबो लक्षी मानो होनोब्ला जों खामानि मावनायनि गेजेरजोंसो फिथाइखौ मोननो हायो आरो जोङो मावनांगोन नालाय आफा थारमाने जोङो हमनानै ला जोङो जग्ग कर्म मावनायनि गेजेरजों जोङो जोंनि बे प्राकृतिखौ जोङो सोदांनायनि गेजेरजों जों होनाय जग्गनि उखुन्दैया मिथिंगायाव बारजों गोरोबनानै अखा हाबाय बारमण्डलजों गोरोबहैनानै बारमण्डलजों गोरोबनानै मोजां रोखोमनि अखा हाबाय बे अखाजोंनो बिबारफ्राव फिथाइफ्राव बिलाइफ्राव नांनानै सात्तिकि आदार सोमजिबाय बे सात्तिकि आदारखौ जानानैनो जिउ जिबिया थाजिम जाबाय बोलोगोरा जाबाय साननो हनो गोरों जाबाय गोरबोआ निरोगि जाबाय बेमार आजार गैयाजासे थांनानै थानो हाबाय आरो जायनि थाखाय होनदों जग्गनिफ्रायसो आदार सोमजियो आरो बे आदारनिफ्रायनो जिउ जिबिया सोमजियो बेबायदि आरो जिउ जिबिया मानिफ्राय सोमजियो आदारनिफ्राय आदारा जग्गनिफ्राय जग्गआथ' जोंमा ज्योति स्वरूप हरखानाय होमबा जोङो गुबै लक्षी होननानै बुङोबाथाय सान सुर्यनारायण बेनो नङा होमबा बेसो लक्षी आरो बिनि जेसेबांनाखि मुवा बेसादजों सोरजिजानाय गासैबो लक्षी ओंखायनो इसोरनि सोरजिनाय मुवाया जामनो रोङा जिनो रोङा जोबनो रोङा खिन्थु बेखौसो जोङो लक्षी होनो जोङो साधारन ओरैनो जोङो अबेबा माबा मोनसे मावनानै एसे आबाद मोनबाय दसे समनि थाखाय नङा होमबा दसे सम बाहायबाथाय बे जोबलांबाय दा बे लक्षी नङा आरो मानो होनबा बे दसे समनि थाखायसो दा बिदिखौ जोङो लक्षी होननानै बुङा आरो जिहेतु इसोरजों सोरजिनाय मुवा बेसादफोर जाय जोबनो रोङा जाय जाबनो रोङा अराय समनि थाखाय बियो थाबाय थागोन नैबेसो लक्षी ओंखायनो जों बुंदों जग्गआ लक्षी सानजोंमा गुरुआ लक्षी आरो जों खामानि मावग्रायाबो लक्षी मावजाग्रायाबो लक्षी मावहोग्रायाबो लक्षी गासिबो लक्षी आरो दा गोबाङा साननो हागौ जोंहा लक्षी फुजा फैबाय लक्षी बिमाखौ सिबिनांगौ लक्षी बिमाखौ बे मुसुखा साजायनानै खुलुमोब्ला फुजा खालामोब्ला लक्षी फुजायाव दा बेबायदि खालामोब्ला जोंखौ लक्षी बिमाया अनगोन जोङो मावा दाङा जनानै उन्दु मोनजागोन होननानै फोथायग्राफ्रा साननो हागौ नाथाय साननानै नाय नङा होमबा जोङो लक्षी बिमाखौ हानि जिगाब बुन्थायाव जोङो लक्षी बिमाखौ हा फोननानै मुसुखा साजायनानै जुदि लक्षी बिमा खालामनानै बेखौनो जुदि जोङो अन्ननि सृष्टिकर्ता अन्न सोरजिग्रा होननानै सानोब्ला बहा फिथाइ मोननो जेबो मुलाम्फा गैया बेयाव जेबो मुलाम्फा जानाय नङा दा परमहंसनि जिथु बिथोन दा नों आफाया बेखौ एसे गेबेङैनो फोरमायनानै होदो आरो बेखौ दा जोंनि बेवहाय गोबां जायगायावनो लक्षी फुजाखौ फालियो मा खालामो किसुमान जिगाब हानि मुसुखा दानानै बे जिगाबनि बुन्था बानायनानै बेखौनो हाजों लिरफबनानै लक्षी बिमानि महर साजायनानै गाहायाव मासे फेसा होलायनानै आरो ओरैबायदि होबावो नैबे आखिथिं दैफु थाइसे फायखनलायनाय होआ होमबा आफा बामनानै लालायनाय नैबेखौ दा ओरैबायदि खालामसिगोन आरो बेनि तात्पर्यखौ एसे बेखेवदो नैबे जिहेतु पुर्निमा बेखौ नै दा संक्रान्ति शुक्रबार मोनायावनो बिसोरो मुर्तिखौ बहायसिगोन जायफोर फालिग्रा जोङो गोबाङानो लक्षी फुजा बै जिगाबनि जिहेतु हानि मुसुखा बानायनाय
दा बेखौनो जोङो मा सानो जोंनि गासैबो साफ्रोमबो आइ आफामोनहा इसोरा बेनो मार बे बुन्थाजों हाजों दाजानायब्लाबो थारमाने बेखौ खुलुमानो जोङो इसोरनिफ्राय अननायखौ मोननो हायो होननानै फोथायो आरो दा बेहायनो गासिबो थांजोबसिगोन आरो मा थांजोबनानै मा खालामसिगोन जोङो बे नैबे मुसुखाखौनो जा हायो 10-20 दान दुखिनो हानानै बेखौनो जोङो एखेबारे ओरैबायदि खुलुमसिगोन हान्थु खरायलायनानै जेन माने जोङो इसोरखौसो खुलुमथारदों आरो ओरैबायदि फिथाइ सामथाइ हैगोन नाथाय आङो बयखौबो आइ आफामोनखौ खावलायो बे मोनसे फुथुला नङा होमबा जिथु जिउ गैया जिथु नों जेसेबांनाखि थालिर आपेल आंगुर मोजां मोजां बुस्थु गोदै गोथाव गैया मानो बे जानो बहा रोङो ग्रहण खालामनो हाया बे हाया दा ओंखायनो आङो बयखौबो आइ आफामोनखौ खावलायदों जुदि बे जिगाब बुन्थानो हैस्लाय बेथ' इसोर नङा नालाय आफा बेहा जेबो होनो हानाय गोहो गैया जानो हानाय गोहो गैया बेहा नों आफानो बा नों आइनो बोर सारस्रिनो हानाय गोहोआ गैया जिहेतु बे मुसुखासो बानायनाय नालाय मानसियासो बानायनाय मानसि थारमाने महर बा लोखिनि महर होनानै बेखौ साजायनाय दुर्गा मुर्ति बा दुर्गा मुर्तिनि साजायनाय बेफोरबायदि आरो मोनसे फोरबोसो नालाय बे दा ओंखायनो आङो सानो आं बयखौबो खावलायनो सानो बै मुसुखायाव हैस्लायस्लाय जिहेतु जग'नो होयोब्ला बे आफामोनहा नों आफानि बा नों आइनि नामखौ लानानै बे फिथाइ सामथाइ होनायखौ अरमा खुगायाव होसिगोन आरो होमब्लानोथ' जाबाय दा नोंनि जि साननाय हनाय अराव जग' होबाय नालाय बे जानो रोंबाय अरा ग्रहण खालामबाय औ इसोरा नोंनि होनाय नोंनि हास्थायनाय बेखौ इसोरा बुजिनो हाबाय मोनदांनो मोनबाय नों मा हास्थायदों मा लुबैदों मानि थाखाय नोङो इसोरखौ खुलुमफैदों हो जों बै मुथिखौ खुलुमालासिनो नैबे अरमा खुगायाव जोङो आहुथि होनानै गुगुरु प्रसाद होनानै जोङो इसोरनाव आर'ज गाबनानै जग' प्रसाद होना फैबाथ' जोङो इसोरनिफ्राय नोंनि लुबैनाय हास्थायनायखौ जों मोननो हाबाय दा नङा होमबा नै बे आरो दा आरो नैबे आं मोनसे खोथा बुंबावनो सानदों जिहेतु बै जिहेतु लोखि मुसुखा हानि बानायनाय जिगाब बुन्थायाव हा लिरनानै बै मासे बै फेसा महर होलायाखै होनबा फेसा दाउ मासे दा आङो बेखौनो बुंनो सानदों गासैबो नायगिरि आइ आफामोननि सिगाङाव बे फेसा दाउनि ओंथिया जाबाय जाहाथे बै न'नि जिहेतु जोङो आइ नङा होमबा आफा हिन्जाव माहारि आइजो माहारि बेखौनो जोङो न'खरनि माइनाव न'खर बेंगिरि न'खर दैदेनगिरि बा मा होनगोन बेखौ न'खरखौ सामलायगिरि नङा होमबा नैबेसोर आइमोनखौ नैबे फेसानि गेजेरजों आइमोनखौ बुजायनाय जादों आरो दा फेसानि ओंथियानो जाबाय जाहाथे बै न'खरनि माइनाव आइमोनहा फेसाया जेरैबायदि मेगनखौ देग' गनायलाया होमबा मेगन गिदिर गिदिर नै बेबायदि जानो होदों आरो आइमोनखौ आफामोनखौ जाहाथे ओरैबायदि जानांगोन आइमोनहा न'खरनि माइनाव जिहेतु जे देग्लायनि माइ बोराया माइ गोरलैसिम मोनहैना मोनहैया जुरिहैना हैया सहैगोन ना सहैया बोथोर मोनहैना मोनहैया आरो सोरनिबा न'खराव साख'रियालब्ला 8 माहेनासिम दरमाहाया जुरिहैना जुरिहैया नङा होमबा आफा मास मोनस्लाबहैया नै बेफोरखौ नोजोर लाफा खेल खालामफा माने हिसाबजों सोलिनाय हिसाब लाफा लानो थोननाय जादों आरो फेसा मेगन बादि देग' माने फारसेथिंबो नोजोर होनो थोनदों आरो बा बै जिहेतु माहेन्दो फायखनलायनाय बेहायबो मा खालामो जोङो साफ्रोमबो जोंनि बर' न'खरफ्राव दङ गोदोथ' घरे घरे दंजोबोमोन नाथाय दानि दिनाव एसे खम थासै दङ दाबो माहेन्दोआव माइरं दोनो आफा बे माइरंआव अन्थाइ थरसे गथा दोनलायथारो आरो अन्थाइ दुलुरनो बाख्रियावबो दोनो दा किसुमाना बे बाख्रियाव अन्थाइ थरसे गिलिर मोजां दोनो आरो किसुमानफ्राबो मा खालामबावो मैदेर हाथाइबो दोनलायथारो मानो दोननाय जायो जेनेबा बेखौ
दा बेखौ दोननायनि ओंथियानो जाबाय जाहाथे आंनि बाख्रियाव बाख्रिनि माइया जेसेबांखि जोङो जानायाव बाहाया मानो बरन बरन जाब्लाबो अन्थाइ बायदि गिलिर जानानै थाथों जोबनो रोङै जाथों अन्थाइ बायदि गिलिर जानानै थाथों बेबादि आरो ओंथिया बे अन्थाइ दोननायनि ओंथिया आरो बे माहान्दोआवबो दोना होमबा थिग बिदिनो आरो माहान्दोनिफ्राय माइरं बरन बरन जाब्लाबो आंनि माहान्दिनि माइरङा गिलिर अन्थाइ बायदि जानानै थाथों जोबनो दारोंथों बरन बरन जाबाबो नै बेफोरबादि आरो साननानै दोननाय जायो दा ओंखायनो आइमोनहा साबधान आइमोनहा न'नि माइनाव नालाय जाहाथे साखरियाल न'खरबाबो बिनि दरमाहाफ्रा बै माससिम फैगोन माससिम जितु फैसाया जुरिहैना जुरिहैया खेल लाफा लाफा नोजोर होफा होफा जाहाथे लाब लाब साब साब बाहाया नोजोरनि माबाजों एकदम नोजोर होजोब साजायदों आरो बेफोरबायदि फेसानि ओंथिया बे आरो बिराद अथ' गोजानसिम नोजोर होनो हानाय गुननि ओंखायनो मा खालामदों नों आइ बा आफानि खामायनायनि सायावसो जोंखौ नोजोर बोनो थिनदों जेरै जेसेबांनाखि खामायदों बेनि गेजेराव जेनेबा जों बैफोरखौ जोङो हिसाब लानायनि गेजेरजोंसो जोंखौ खरसाखौ खालामनो होदों जेरै जोङो दिनै साननानै ला आफा मोनसे बिदिन्थि दिनै सासे हाजिरा मावग्रा दिनै 400 थाखा मोनबाय नङा होमबा दा 400 थाखानि गेजेराव 500-600 थाखा खरस खालामबा बोरै जानो न'खरा बोरै थांगोन गाबोन माजों सोलिगोन दा नोंनि गथ' गथाय फोरोंनायनि खोथायाथ' गोजानबाव जानाय लोंनायावनो जुदि बिदि खरस खालामोबा होमबा नोंनि मावनाया 400 मोननाया बहा दाहारसो नांबावबाय हनै दखानाव होमबालाय बहा जानो दा ओंखायनो मा होनदों जों बेफोरखौ नोजोर होनाय बा खामायनायनि सायावसो जोंखौ खरसाखौ खालामनो होदों खरसायाबो ओरैबायदि जानांगोन जोंनि खरसाया 400 मोनदोंब्ला बे 400नि गेजेरावनो जाहाथे उननि थाखाय गथ' गथायखौ जोङो फोरोंनाय फोलावनाय बिनि उननि बिसानखौ लानानै बेमार आजारखौ जोङो सिन्था धारा खालामनानै एसेबाबो बिनि गेजेराव जों एसे दोननो रोंनांगोन आरो एसेब्लाबो जोङो इसोरनो होनो रोंनांगोन आरो बिनि गेजेरजों जानाय लोंनाय खरसा नङा होमबा आफा नै बिनि सायावसो खामायनायनि सायावसो नोजोर बोनानै जोंखौ खरसाखौ खालामनो सोलोंथाइ होनाय गथ'फोरनि गाननाय जोमनाय बिदि आरो दा बिनि उल्था मावबाथ' जोङो दाहार जाबायबाथ' सोलिनो हानाय नङा लोखि बिमायाबोथ' सहाय खालामनाय नङा दा नों आफाया नों आइया मावा दाङा आथिं हेबनानै थाबाय थायोबा बहा मोनो रां रुफायाबो ओरैनो फैया नोंनि आबादाबोथ' ओरैनो जाया दा जोङो आबादखौ मावबाय नै दाख्लै दैज्लां समाव नोङो बिगानै बिगाथाम बिगाब्रै बिगाबासो हा मावबाय नङा होमबा आफा खुनु रोखोमै जाबादा जाजाब फिननोसो एवबाय नङा होमबा एवनाय बे हा मोनलागेदां बहायनो जुदि माइखौ बहाय थुना फैनानै न'आव दलर जनानै थाबा बे माइया जागोन बहा जानो जों हाखौ मोजां सार्च खालामनांगोन मोजां फोमोननानै मोजां हाखौ जोङो माइखौ गायनांगोन गायखांनायनि उनाव जोङो दै सोबाय थानांगोन नोजोर होनांगोन नायबाय थानांगोन जोथोन लानांगोन बबे समाव जोङो मा हासार होनांगोन माइया मा धरनि जादों एम्फौ जादों नामा बा माबा मोनसे थैब्र'दों नामा बेफोरखौ नोजोर होनांगोन नङा होमबा होमब्लासो जोङो बे आबादनि फिथाइखौ मोननो हागोन बेजोंसो जों न'खर दैदेननायाव जोङो इजियाव फैगोन नालाय नङाबालाय बोरै जानो जोङो दिनै इसोर खुलुमबाय थानानै इसोरा हरगोन होननानै जोङो जमबाय थाबाबो जाया ओंखायनो जोंनियाव मानसिनाव बयनियावबो जोंनाव पारमाटिक आरो बेबहाटिक बे मोननैखौ समानै लांफानो थोनाखै होनबा नैबेखौ जोङो मावथारनांगौ आरो जों फारसेथिं बेबहारिकआबो जोंना मोजां जानांगोन बेबहारनि गेजेरजों पारमाटिक इसोरखौबो जोङो सिबिनो नांगोन इसोरनोबो जोङो दान होनो रोंनांगोन होमब्लासो जोङो इसोरनि अननायखौ मोनगोन जोंनि मावनाय जि आबाद मावनाय बे होमबासो जोंनि आबादफ्रा मोजां फसल मोनो होमबासो जोङो गथ' गथाय फेदेरनाय फोलावनाय शिक्षा दिक्षा होनायफ्राव इजियावनो जोङो गावखौ जोङो माबायाव दिदोमाव थानो हागोन
नै बेफोरनो गासिबो जोंनि मावनाय दांनाय बेबहार फाथि गासिबो लखि आरो दा लखि होनोबा बे होमबाथ' बयबो बुजिबाय आइमोनहा आफामोनहा फेसानि ओंथिखौबो नङा होमबा जोंखौ न'नि माइनाव जिहेतु न'खरनि आइजो माहारिफोरखौ जोङो फेसाबादि जानो होदों फेसा मेगन बादि देवखौ नायनानै जाहाथे जोङो नोजोर होयो न'खरखौ बेङो मावनायनि सायावसो जोङो नायनानै नोजोर बोनानै जोंखौ खरसाखौ खालामनो होदों नङा होमबा बे समाव जोङो दिनैनि बे सावरायनाय आयदाखौ बेखिनियावनो जोङो दोनथ'नो सानबाय जोंहा हांख्रायनानै लाबोजानाय लेंहरजानाय खनजुलाल ब्रह्म आफाया लखि फुजा बा लखि बिमानि सोमोन्दै जोंनि गेजेराव गुवारै आरो गेबेङैनो फोरमायथिनानै होलांबाय जोङो लखि होननानै बुङोब्ला गावनो सासे थार नंगुबै सैथोबादि मानसि जानो नांगोन आखल आखुआ मोजां जानांगोन आसार बेबहारा मोजां जानांगोन होननानै बे आफाया फोरमायथिलांबाय आसारे लखि बिसारि पण्डित होननानै बे आफाया बिदिन्थिबो होलांबाय दा जोङो जग्यनि गेजेरजोंबो जोङो लखिखौ सिबिनो हायो जग्यआबो स्वयं लखि होननानै बुंनांगोन बे जग्यनि दारैनो मुलुगनि गासैबो जिउ जिबिया खांजादों माबोरै होननानै बुङोब्ला बे जग्यआव होनाय गोदै गोथाव मोदोमफ्रु मिलौहाब मुवा बेसादानो उखुन्दै जानानै जोमैजों गोरोबनानै फिन अखा महरै मुलुगाव फैफिननानै गोग्लैनानै बिबार बिलाइ फिथाइ सामथायाव नांनानै बेनिफ्रायनो जोङो मोजां आदार जोङो जिउ जिबिया मोननो हादों मोजां फिथाइ मोननो हादों मोजां गांसो जोङो मोननो हादों बेखौ जानानै जिउ जिबिया बेमार आजार गैयाजासे आलो गोजोनै थांनानै थानायनि राहाखौ मोननो हादों बेखायनो आफाया जग्यखौबो लोखि होननानै बुंदों आरो बे जग्यखौ सोर सोरजिदों स्वयं सुर्य नारायण सान गसायानो बे जग्यखौ सोरजिदों आरो बे सान सुर्य नारायणआ सोरजिनायखायनो जोङो बे जग्य कर्मखौ जोङो मोननो हादों दा बेखायनो बे आफाया सान सुर्य नारायणखौबो लखि होननानै बुंदों बेखायनो जोबोद गेबेङैनो बेखेवनानै होलांबाय बे आफाया दा जोबथारनायाव साफ्रोमबो नायगिरि आइ आफामोननिसिम फिन अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ बावहरनानै दिनै जों बे आयदाखौ फोजोबनो सानबाय फोजोबनायनि सिगां जोंनि बे दिनैनि सावरायनायखौ जाफुंसार खालामनायनि थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ होनानै नैबे आयदाखौ बेखेवथिनानै होफैनायनि थाखाय खनजुलाल ब्रह्म आफानिसिम जोबथारनायाव फिन खेबसेबाव खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनै बे आयदाखौ फोजोबबाय होननानै फोसावनाय जाबाय परम ब्रह्म ज्योतिस्वरूप